दिफु टाउननि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिजानाय साखोन-सिखोन जायगा जायखौ माथिपुं पार्क एबा आर्बोरेटाम काम क्राफ्ट सेन्टार होननानै बुङो। सोरगिदिं सोमखोर सोमखोर मेगनाव गोनां सारि सारि बिफां लाइफांफोर गायनाय, नोजोर नांनाय बिल्डिं न'फोरनि आरो लामाफोरनि दरखं मोखां मोखां स्टेयारकेस आरो स्टेपफोरनि सायाव लारि लारि फुलनि टाबफोरखौ साजायनानै दोननाय, गोजौ गाहाय हाफोराव बिफां लाइफांफोरनि ग्रोम ग्रोम, अख्रांनि जोमैजों बेनि महरा गाब गोनांसिन जाबाय। साननि पहरजों एबा सान्दुंजों स्रां स्रां मोदानसिनबाय। गावदां गावदां बिबारफोरनि मोसानाय, बिबारफोरनि सायाव बेरेफोरनि बानाय, बिबारफोरनि जिं जिं सिख्रिफोरनि बिरबायबायनाय बानो निगिरनानै, साजायनानै होनाय गुवार जायगा, गाबफोरजों सारफावनाय मुसुखाफोर, मुथ्रु पाथ्ल'नि सावगारि, गाखोना गेलेग्रा सख्रि जेराव उन्दै गथ'फोर आरो बयबो रंजा बाजा गेलेनानै मेपनि गियान लानो हायो। नखरफोरा, लोगोफोरा, दावबायारिफोरा बेरायफैनानै बेनि थाजिम, सुदेम, गोग्गो आबहावाफोरजों लोगो जानानै गावनि सानस्रि, गावनि सोरजिलुफोरखौ बांहोनो हायो आरो गोजोननाय, रंजानाय लानो हायो। बे भिडिअ'आ टु बि कन्टिनिउ जागोन आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ मोजां नांदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।